दाबो दङ बर' गामिफ्राव गोबां जौमोन आबादारि जाय आबादारि बिथांमोना खुसेर आबादखौ जोबोर मोजाङै खालामो। फैदोलाय जोङो थांदिनि जोंनि बे हालामाव बबे गामियाव खुसेर आबादखौ जौमोन रोखोमै खालामो। दाब दाब गामियाव गिदिंनानै खुसेर आबाद नायगिदिंनानै जों लोगो मोनहैयो माखासे खुसेर आबाद बागान। बे खुसेर आबादनि बागानफोराव बे बिथांमोना खुसेर जातनि नामखौ मिथिगौ बायदि नामा? मा रोखोमनि जात बेयो? गुबुन जातनि खुसेर आबादनि बे गोजा जात मोजांसिन गुरै जायो आरो जानाय ना। गोदैयाबो एखे। आगोल गायदोंमोन जों बेखौ ओमफ्राय प्रडाक्टआ खम जायो नामा? प्रडाक्टआ खम जाया लेमनो गोरलैथार। गुरैखाय रोदाया माबा हमथानाया खम आरो जोलैफोरखौ लाबोनानै गायफैदों। अदेमानि बिथांमोना बे खुसेर आबादनि जोलैफोरनि मुंफोरखौ गावनो मिथिबावा, थेवबाबो गायदों। गायनांगौनि मुङाव गायदों आरो बेखौ साखोन सिखोनै बायदि जोथोन लानानै दैखांनो नाजादों। बेबायदि जौमोन आबादफोरखौ नुयोब्ला जोंनि गोसोआ मानो रंजाखाङा जानो। सेरावनो दङ नानि फुख्रि, बायदि रौ मिरगा कमनकाट बायदिसिना रोखोमनि ना आरो दङ। नायदो बेफोरो जेबो मैगं नङा, नाथाय आबादथिलि दैखांखांनायनि उनाव रज'नाय बायदि मैया सेरा रज'नाय, ओंख्रि जानो हानाय, एवनानै जानो हानाय बायदिसिना हाग्रा मैगं, खिफि बेन्दों, खानसिसा, दहरम फुल, थुनथुनि मैगं, मानिमुनि, सिंग्रि मैखि, रुफाफुलि बायदि बायदि। बेयावनो दङ समायना सारि सारि गायनाय खुसेर बागान। बेसे नायनो समायना, मिथिंगानि महराबो आरो समायनासिन जाबावदों बे खुसेर बागान गेजेर गेजेर। नैबे हाजिरा गामियाव जोङो गंसे खुसेर बागान नायनो फैदों। हाजिरा गामियाव गोबां खुसेर दङ। बेवहाय गासै साराय 4 बिगा दं होनना बुंदों। मोनसे बागानाव 3 बिगा आरो गुबुन मोनसेयाव 1.5 बिगा, गासै साराय 4 बिगा। दुलाबाथा, दाउ दुलाबाथा। बिथिंजाय गोजौ गोजौसिन दं। जातआ बेलेग नामा? एखेयानो। एसे गोजाम आरो मिसुर जानाय। गासै बेसेबां बिगा दं होनदों? गासै 3 बिगा दङ।
बिथिं दानथाराखैना इ गोदानसिनो गोजौ गोजौ बेसेया बे गोजौआ बेसेहालागै दं होनदों दा बेयो 13 फुटहालागै दं 13 फुट आरो ओजों दानखांनाय नामा नैबिथिंजाय बिथिं दानाखै बिथिं गोदान गोदान गायनाय दा बेहाय मार्केट रेटआ बेसेबां जानानै दं दा जों ओरै पायकारि रेट हिसाबै 50 थाखा करि हरो दाल पायकारि रेटआव 50 थाखा करि हरो आरो बिसोर बेसेबाङाव फानो बिसोरो 70 80 70 80 गाहाम फानो होमबा बहुद लाब जायो बे 13 फुट जानो थाखाय बेसेबां मास नांदों बेसेबां मान नांदों बेयाव 13 फुट जानो मथा मथि 10 मास नांदों आरो 10 मास 10 मानाव एबाउट टु 13 फिट गोजौ जानाय नुनो मोनदों गोबां मिसुर जानाय दङ गासै आमबारियावथ' बेयावबो 3 बिगासो गायहैदोंमोन नोंसोरनो जोंनो ए बा दरजाय जायो आच्छा आच्छा मोजां जायो खिन्थु ओइ जा गणेश बाबु फैब्लाबो ओरै जालायाखै आरो जायाखैना ए ओरैनो बिजौखौ बाहाय अरसाबदो बेनिफ्राय खिना गालांदो दा बेवहाय हासारखौ मा हासार होनाय जायो खुसेराव हासारखौ जों ओरैनो माबा होदों आरो इउरिया हासार होयोना आरो लोगोसे मा होयो इउरिया सुपार होदो एसे सुपार आरो गुबुन माबाफोर होयो नामा गुबुन जेबो ओरै होनाय जाया गोबोर हासारफोरजोंबो मेकआप खालामो ना ओरैनो हायोबाथ' DAP फोराबो मोजां जायो आरो DAP ओमफ्राय बे जिथु खुसेरखौ गावस्रायैनि थाखाय माबा मुलि दंनो होनना बुंदों बबेबा मोनसे बागानाव बेखौ माबा बराक्स होयो होनना बुंदों आरो जों होफेराखै आरो नोंसोर होलायाखै आरो ओरै गावस्रायाखैबो बथाय ओरैहाय गैया लानानै हा लानानै हा बेबायदि बबेबा जायगायाव बेबायदि थुबसा थुबसा गावस्रायो आरो बाहाय बराक्स होयो होनना बुंदों जोबोर मोजां मोनबाय आरो नोंथांनि मुंखौ बुंना होदों ना आंनि मुङा आन्ना रामसियारि जायगाया हाजिरा सुपाया सुपा हिसाबै जोङो ओरैनो सोनाब हाजिरा आरो हाग्राबारिबो होननाय जायो सोनाब हाजिरा हाग्राबारि अके बरिया मोजां मोनबाय नोंथांनि जि थुलुंगाथाव खुसेर आबादखौ नुनानै जोबोर मोजां मोनदों गोबां गिदिंबाय थेवबो बेबायदि मोजां सासे मोजां आबादारि आरो बेबायदि खुसेरखौ फुल फ्लेजेड खुसेर बागानखौ जों लोगो मोनाखैमोन दा नोंथांखौ लोगो मोनना जोबोर मोजां मोनबाय गोजोननाय थाबाय